नोंथांमोना बबे बेरायनो सानदों दिनैनि बे रेलिखौ? बारा गोजान बेराया जों मात्र गामिखौल' एसे जोंनि समनि आंखालाव जोङो गोबां गामि गिदिंसबनो हानाय नंला। जोङो दिनै सानसेनि हाबाफारि बेनिफ्राय जोंहा अराय दिन जोबनालागिनो जोंनि बाथौआ थांना थानाय लागिनो जोङो नैथि मंगलबारखौ जोङो फालिबाय थागोन। हाबाफारिया जोंहा गोदै गोदै मानसिफोरखौ एसे धोरोमनि बेलायाव बिबुंथि लाखिनो थाखाय जोङो गोरों गोरा मानसिफोर एसे सानैसो लिंहरनाय जादों। बेहाय बिथांमोना मा बिबुंथि लाखिलाङो जोंहा गिसि हान्जाबो लाबोदों। बिथांमोनाबो दा मोसानानै दिन्थिगोन। जोङो अराय सम निजि धोरोमखौ जों बावना थाङा, थैस' थांस' अराय सम इयुनाव जोंनि फिसा फिथाइ बेफोरबो बेबायदिनो जाहाथे फालिलांनो हायो। जों नियम खान्थिखौ गालांनो हायोब्ला बे उनाव जोंनि फिसा फिसौफ्राबो बिदिनो सिबिबाय थागोन, फालिबाय थागोन।